हाग्रामा महिलारिया साहस दंब्ला 17 बोसोरनि हिसाब निकासखौ लानानै जिरायोब्ला आं दाबो जिरायनो राजि। आंजों साहस दङबा जिरायबानो जाबाय। आं दिनैबो जिरायगोन, दाबो जिरायगोन, 1 सेकेन्ड उनावबो आं जिरायनो रेडि। जुदि हाग्रामा महिलारिया बिथांनि 17 बोसोरनि हिसाब निकासखौ लाना जिरायोबा आंबो जिरायनो थाखाय रेडि। जों दासिम बर' लाइमोनफोरनो साख्रि होनायाव बिथां बादि लाख लाख रां घुस जायाखै। जोङो दासिम जिखिनि साकरि होबाय बिथांनि बायदि लाख लाख थाखा घुस जायाखै। बिथांनि बायदि लाख लाख थाखा घुस जानानै बर' मानसिफोरखौनो थगायाखै। दासान्दि फैगौ 13 नभेम्बर खालाराव जानो गोनां 30 नं सिदलि बियाबनि बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ आरो इउपिपिएल दोलो मोननैनि गेजेराव बिसायख'थिनि दुंहाव बार बारनायखौ नुनो मोन्दों। बेनिनो इउपिपिएल दोलोआ थांनाय मैयासो 14 नं चिरां दुवारनि थाइखाजरा राइन' स्पर्टिं गेलेग्रा फोथाराव मोनसे ग्रेन्ड जयनिं हाबाफारियाव नुजाथिनानै खौरां बिजोङाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि बेबायदि बिबुंथि। बिथाङा हिसाब हमबानो जाबाय। बिथांनि 17 बोसोराव 2900 करोड़नि एनामलिस बिथाङा खालामदों। आं 5 बोसोराव बेसां एनामलिस खालामदों, मा खालामदों बिथाङा फैलायनाङा। 5 बोसोरा जोबखांनायनि उनाव आं बिथांनो गावनो हिसाब होगोन आरो बिनि उनाव बिथाङा आंजों साहस दङबा जिरायबानो जाबाय। आं दिनैबो जिरायगोन, दाबो जिरायगोन, 1 सेकेन्ड उनावबो आं जिरायनो रेडि। जुदि हाग्रामा महिलारिया बिथांनि 17 बोसोरनि हिसाब निकासखौ लाना जिरायोबा आंबो जिरायनो थाखाय रेडि। नाथाय हाग्रामा महिलारिया बेबायदि हिसाब निकास लानो हाग्रा मानसि नङा। चन्दन ब्रह्मखौनो सिनायाबा आरो मा सिनायबावनो बेलाय। बिथांमोना बिटिआर एकर्डखौ दासिमबो गनायनानै लाया सार बिथांमोना। बिथांनि गनायजों बिटिआर एकर्डआ जेबो नङा। बेयाव गोजोन फैबाय, सान्थि फैबाय। बिटिआरनि सिमाया अरनो थांगासिनो दङ। गोबां खामानि जादों, बेखौ रायजो राजाया नुदों। गोबां इनस्टिटिउसन जागोन, बेखौ रायजो राजाफ्रा नुदों। पुलिस मिलिटारिनि गोबां मोनसे समाव इमान अत्याचारमोन, दिनै बियो गैला। बिनि बिदा फंबायफ्रा न'आव फैनो हाजोब्बाय, बेखौ रायजो राजाफ्रा नुदों। दा बिनि उनाव आरो हाग्रामा महिलारिनि सार्टिफिकेट लानांगौथ' दरकार गैया। हाग्रामा महिलारि बिथाङा मा मानसि बेखौ बयबो मिथिगौ। दिनै बिथांनि सरकार फैनायनि उनाव जौ जुवा बेसां हिंसायारि थासारिफ्रा जालांबाय। बर' समाज जौगानायनि थाखाय बबे मोनसे खामानिखौ बिथाङा मावखो? जोंनियाव फैनानै जोङो हाजार हिसाब होगोन दायो। थांनाय बिटिसि इलेक्सनाव बिथाङा न'खर न'खर साख्रि होगोन होननानै रायजो राजानाव फन होनानै बिथाङा गादियाव फैदों होनदों। बिथाङा दासिम होनो हायाखै। जोङो दासिम जिखिनि साकरि होबाय बिथांनि बायदि माने लाख लाख थाखा घुस जायाखै। बिथांनि बायदि लाख लाख थाखा घुस जानानै बर' मानसिफोरखौनो थगायाखै। जिखिनि साख्रि होबाय खुनु थाइसेबो थाखा घुस होआलासिनो साख्रिखौ मोन्दों। आरो इमप्लयमेन्ट जेनेरेसनाव हाजार हाजार मानसिफोरखौ जोङो दिनै इमप्लयमेन्ट होनो थांगासिनो दङ, आइजोफोर जा हौवाफोर जा। बिनि गासैबो हिसाब निकासफोरखौबो आङो डिसेम्बरनि गेजेराव होगोन। दासिम जोङो बेसेबां इमप्लयमेन्ट होनो हाखो। कंग्रेसनिफ्राय गोख्रों अजन होदोंदि बिथांमोना उफ्रा बिसोर गिदिंबाय थानायाव सिगांबो हाग्रामानि समाव दादागिरि आरो दाबो कंग्रेसनि बिजाथि गिदिंनायाव मानो दादागिरि? बिथांमोनखौथ' वेलकामसो खालामदो जोङो, बेरायनोसो होदो बिथांमोनखौ। जोङो बेरायबा जों मोजां मोनगोन। आरो दानि समाव गणतान्त्रिक जि प्रक्रिया, गणतान्त्रिक जि आबहावा, बेखौ गोख्रों खालामनो थाखाय जों खामानि मावदों। जुदि कंग्रेसआ बबेबा जायगायाव माबा उसुबिदा मोनदोंबा पुलिसनो खोन्थानो हायो, इलेक्सन कमिसनाव खोन्थानो हायो, आरो बिथांमोना लुबैयोबा जोंनोबो खोन्थानो हायो। थेंक इउ।